Hey guys, welcome back to my YouTube channel. नोंथांमोनखौ आंनि बे गुबुन मोनसे भिडिअ बरायनाय जाबाय। लोगोफोर नोंथांमोना नायदो नै आं दंफैयो दा गरेस्वरनि बाजार शपिं हलाव। बिराद मोजां मोजां गस्ला दङ, ओरैबायदि मोजां मोजां ड्रेस लाबोदों ना कल्पनाया नुनानै फाग्लि जालांबाय लोगोसे आंबो फाग्लि जालांबाय आरोना लोगोफोर। थुदो होमबालाय नोंथांमोना नायलांबाय थादो बे शपिं हलाव मा मा मोनो मा मा मोना। नै जालायदो लोगोफोर गथ'फोरनि ओरैबायदि किउट गस्ला दङमोन ना, ओरैबायदि पसन्द जादोंमोन आङो लोगोफोर। खिन्थु आं मा खालामनो लाबोनानै आंहाथ' गथ'आनो गैया, बेनिखायनो आं लायासै आरोना लोगोफोर। ओमफ्राय जा मिनिथावना जाखादों आरोना लोगोफोर, कल्पनाखौ भिडिअ लानो होदोंमोन आरो आङो। खिन्थु कल्पनाया ड्रेसफोरखौनो नायनायाव भिडिअ खालामनोनो थट मोनाखैमोन आरोना। भिडिअ खालामदों खिन्थु मानसिखौनो नुवाखैमोन आरोना भिडिअआव। जा मिनिथावना जाखादोंमोन आरोना लोगोफोर। नैजा मानसिफोरा नायदो ओरैबायदि नायसोदो ड्रेसफोरखौ आयु नैजा लोगोफोर जोंहा गिदिरफोराबो थांदोंमोन नालायथ' खोनाफोर गासैखौबो बायना ला होनना बुंदोंमोन आरोना, जा मिनिथावनानो। ओमफ्राय नायदो लोगोफोरनि सेन्देलबो नायदोंमोन आङो, ओरैबायदि मोजां मोजां सेन्देल फायदो लोगोफोर। नोंथांमोना लानो गोसोबा फायनो हागोन दे लोगोफोर। ओमफ्राय गाइस नैजा नोंथांमोना नायदो मैदेर फिसा पुतला माबा माबि बिराद दंमोन आरोना, खम दामावनो 125निफ्राय 350 लागि दङमोन आरोना। ओरैबायदि मोजां मोजां सोरबाफोर लानो गोसोबा नोंथांमोना लानो हागोन आरोना। नैजा आरो गथ'फोरनि बेग दङमोन, ओइथिं आरो गोदोर मानसिफोरनि बेग दङमोन आरोना। थ' कल्पनाया बेग नायनो थु होनायखाय जों नायदोंमोन। बैफोराबो बहुत मोजां मोजां, खिन्थु प्राइसफोरा एसे बुरजा आरोना। नैबे जे आं जे लाबाय थादों पार्पल कालारनि आखायाव, बे बेगखौ बिराद मोजां नुदोंमोन, खिन्थु दामा बिराद बारा नालाय थ' बेनिखायनो लायासै आङो लोगोफोर। लोगोफोर ओमफ्राय आं कुर्ता नायदोंमोन, नैजा गानना नायनानै थांदोंमन आरोना। खिन्थु दख'नाजों ओरैबायदि खस्थ' ना, थ' आङो गाननोनो हायासै आरोना। नैजा आरो मेगनाव मा हाबदोंमोनथाय बोरैबा ख्रेब मोनलायलायदोंमोन आरो लोगोफोर। थ' लोगोफोर आरो कुर्ताफोरा ओरैबायदि दाम गोसा, माने 800 900 1200 बेबायदिना कुर्ताफोरा। मोजां कुर्ताफोरा दाम गोसा लाखायो, होमबाबो आं लायासै मानोना दुर्गा फुजा मोनफायदो नालाय। थ' आंनोथ' दख'नासो नांगौ, बेनिखायनो आं कुर्ताखौ लायासै लोगोफोर दे। आरो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय, बिराद मोजां बुस्थु नोंथांमोना खिथिगासिनो आङो लास्टावहाय नोंथांमोना। ओमफ्राय लोगोफोर शपिं हलफोरावथ' मिउजिक दामबाय थायो नालाय, थ' कपिराइट फायो नालाय, थ' बेनिखायनो आङो एकदम भइस दाबिंसो होनो गोनां जाबाय आरोना लोगोफोर। ओमफ्राय बे माबायाव दङहाय जोंनि गरेस्वर स्टेट बेंक खाथियावनो दङ आरोना शपिं हला। ओमफ्राय लोगोफोर आङो शपिं हलाव थांबाथाय डाइरेक्ट आयनाखौल' फकास खालामखायो आरोना। जेराव आयना नुयो आं बेयावनो फट' बा भिडिअ लाखायो आरोना। मानोना शपिं हलावथ' ओरैबायदि बुरजा लाइट थाखायो नालाय, थ' आयनायाव ड्रेस फेसफोरखौ बहुत क्लियार नुयो, थ' बेनिखायनो आं बिराद गाहाम मोनो आरोना। ओमफ्राय सिख्लाफ्राथ' बांसिन बिदि खालामखायो ना, सोर खालामो नोंथांमोना कमेन्ट खालामना खिन्थाहरदो लोगोफोर। ओमफ्राय लोगोफोर नैजा पुरा गथ'फोरनि ड्रेस दङमोन आरोना, जा किउट माने हौवासा गथ'फोरनि दं आरोना। सोरबाफोर जुदि दुर्गा फुजानि थाखाय गावनि फिसाला बा फिसौनिफ्राय टिकटरा डिस्टार्बलै बाल। ओमफ्राय लोगोफोर आं ओरैबायदि मेंबाय दिनै, मा होनो भइस दाबिं होयै ओरैबायदि मेंबाय। प्लिज नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायबानो जाबाय लोगोफोर दे। आरो बे शपिं हला हप्तासेबो जायाखै नालाय खुलिनायाथ', बेनिखायनो बेयाव माने जिखिनिखि साजायदोंमोन खुलिनाय खालि, बे खालि पुरा दाबो दङ आरोना, माने बेलुन सेलुनफोरा दाबो दङ। नोंथांमोना नायनो हागोन नै लोगोफोर, एकदम बेलुनफोरा दाबो दं आरोना दे। नायदो लोगोफोर नोंथांमोना।
ओमफ्राय लास्टआव थाङै थाङै आं गावनि थाखाय चेनेल जरासे लाबोबाय आरोना लोगोफोर नोंथांमोना मोजां मोनोबा कमेन्ट खालाम खिथाहर दे ओमफ्राय लोगोफोर जोंथ' दा हाबा जाखाबाय नालाय थ' बेनिखायनो आजिखालि थुरसि लथा सिकनि टिकनि बेफोरखौसो नायनो गोनां जायो आरोना सिख्ला टाइमावथ' बाब्रे आंनि गावनि गाननाय जोमनाय लिपस्टिकफोरखौसो नायोमोन दाथ' नै पानि बथल गिलास सिलास बेफोरखौ नायनो गोनां जायो आरोना लोगोफोर मा दुखुनि बाथ्रा ओमफ्राय लोगोफोर नैजा आङो आंनि हासबेन्डनि थाखायथ' पेन नायदोंमोन आरोना पेनफोरा ओरैबायदि तालि बालि माने मोजां पेन गैखाया आरोना थ' आङो बेनिखायनो पेनखौ लायासै उनाव लास्टाव नैथिं नायदो लोगोफोर नै सार्टखौ लाबोबाय आरोना हासबेन्डनि थाखाय नोंथांमोना मोजां मोनोबा कमेन्ट खाला खिथाहर लोगोफोर नैजा आरो माबा माबि फेसवास टेसवास दङमोन बेफोरखौ आङो लाया नालाय थ' बेनिखायनो आं लायासै दे ओमफ्राय लोगोफोर नैथिं खासे बायद' लोगो मोनबाय आरोना माने खानसेखालि दुखानाव बायद'आबो कारपेट बायदोंमोन आंबो कारपेट बायदोंमोन बेयावनो जोङो मोजां सिनाखि आरोना किसुमानथ' ओरैबायदि दस्ति थाखायो माने अबा लोगो मोननायनिफ्राय बिराद मोजां दस्ति जालाङो सिनायनाय जालाङो माथो होलाय जालाङो आरोना बायद'आबो आंखौ गाहाम मोनो आंबो बायद'खौ बहुत गाहाम मोनो बेबायदिनो जोङो नुबानो दा माथो होलायलायो आरोना थ' बेबायदिनो रिलेसनफोरा मोजां थानाङो लोगोफोर न' नैथिं आरो सिकिउरिटि माबाबा आंखौ चेक खालामदोंमोन आरोना माबाफोर लादों नामा होननानै दङ नामा गाइसमान कुपनबो होगासिनो आरोना कुपनलानि राखा ईश्वर प्रभु बोले बम लगी जा पापानि बे हर जाबाय दखन बाय जादों थांबाय थानोसै नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार खालामबानो जाबाय बाय बाय